महाराजा लंगले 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 महाराजा लंगले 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 DWF लंगले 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 BJP CPM yakai penalty pramota khabe khubai lam sogo BJP CPM yakai penalty pramota khabe khubai lam sogo BJP CPM yakai महाराजा na hamdage penalty pramota khabe khubai lam sogo महाराजा लंगले DWF लंगले BJP CPM yakai penalty pramota khabe khubai lam sogo BJP CPM yakai pramota penalty khabe khubai lam sogo महाराजा लंगले महाराजा की महाराजा की DWF Tato. আচ্ছা বুকুজক তিনি মানবাগেন বিজেপি সিপিএম या काफिन नांखा किसा साइकनारदि जों मानबागै लांमा हैया कुमा हैया जेकोनो दिनै रांदि बाताफोर जेकोनो कुपनफोर तुपनफोर जेकोनोबो नाया ब्रखेत एखाय नायानबो जों हिनिया जों मानसियानबो हिया मानयानबो हिया बिखेतावबो नंमैयानबागै हुमैयानबागै नानारा नाहिके बित थांगो जों तो हायके थांया जोंलाय मानबागै राजाना महाराजाना हांजगै जाफामा जाथे मानसियाफा तुंतै जोंना थैफा थैफा जोंनि हानालानबागै जोंना हायबागैबो खारगै सिमाय तांलायो जोंलाय 32 गाव ब्रेराव खाक्रा खेरा बायो जों हायके बाजालयो हामबाय इनके जों दिनै जे फाइबो लामा जे खूब बेहाल अबस्था जायाखै नुमनि ओ लामा काम खायने सुरु खायजोमने कय बसर काका त पର୍ଯ୍यন্ত स्नांजिया बनो एमले राव फायदो नायफाय फैया मारो साफा एमले बरालाय आरलाय एमा थुफा हिमाजा जे फाय मजालाय नुसे नुया सिबुसनिया ब्रिरान ब्रो बगे अखामिया बगिदे नुया तांसनिया तांलाय बने नुबुनु सायाको सिबुस ओ एलाकानि एमले खेसपा आंहा एलाकानि मेनरालाय सिनिया एमले संबुला आत्मा बो सागमारति सागमाले बुले ता हिंदी जोंलाय बनना सागमा हिंके फरमांगो जोंलाय किरियो ब्र तबु नाय दिवो उ आबग हमनो लायखलगेनि बुन कुमारी रग ब्रत माखै फैका या साका त ब्रत माखै फैका आखै जोंखै खाग्रो ज्ञान क्रै जोंबो गिंकागो ब्रनि ब्रिरा संमारा नायदि मिसिलगा चले लेखा बाना लारले ब्रिरा बांते खेव खागो जोंबो बना गिंकागो जोंबो हायबगे अखानि बगे जों हाके खायतुंगो जों मानपुर गिदागो से ब्रातुंनाय जायगा रास्तासे थांनाय दि सुति काहांखै स्नांतो ब्राला जिनि या हायके सुति स्नांगबा केहो स्नां मिया जिनि या का स्नां फै जा या कफिन ना छमका सार तिनी कय फेमिली टोटल सुक फेमिली नि सुक बुटार जइन के किसा साइकन जोंका 22 फेमिली 23 फेमिली 23 फेमिली 75 बुटार TWD आरगो हायो ब्रो जोतो कोया दिने दरे ब्रो जुक्ति जाले तुंखा दिनिनि 15 आगस्ट को ब्रो 32 किलो को अनुष्ठान स्नांखा ब्रो माने समर्थन थाइका दैफ्रा मथाना हांजोगै जुएन प्रग्राम थाइका दिनै आरो फाइल सुफायका दिनै साबजुनाल चेयारमेन बो थाइका आईएस चेयारमेन थाइका दिनै TWD नि डिस्ट्रिक्ट कमिटि नि सेक्रेटारि बरगुना सुस्मिता बो थाइका डिस्ट्रिक्ट कमिटि नि मेम्बार जो बरुं जो या गुणबती बो फाइ सुफायका जों जत नरगा दिनै BJP नि याकागै BJP CPN याकागै जों 75 भोटार मानखा तिफ्रा मुथानि समर्थन अबनो चिनि हामबाय चिनि बबाग्राना सुगासुर मानबुगै आगामिबो आइबो तो फाइनाल ओ थाइनि मुंलाय मा जागानि बुं 32 किलो हाटी हिजेगो गेताबो हाटी गनो जों प्रग्राम खायो हामबाय